सम गुरलाब मोनलायदों खोमा गावनि आइडियोलॉजी गावनि प्रिन्सिपाल गावनि बिजेपिजों एलाइन थाखा फैसाखौ नुनानैबो हयथ' बागदावदों खोमा बिपिएफनि पारफरमेन्सआवहाय सोरबाया सानदों खोमा आयौ बेबायदि गुरलाब बिपिएफ कंग्रेसआ गैया सासेबोआनो गैया ब्लकफ्रानो क्लियार जायाखै मण्डलानो क्लियार जायाखै बुथफ्रानो दाजायाखै हा गर्जना मासे दुगा होनबा गासै बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिदों खुलुमदों गिबियावनो नोंथांनि सोंनाय बायदि आं मोनसे जिनिसखौ रायजो राजाफोरनो क्लियार खालामनो सानदों आरो गासै बर' दैदेनगिरि लिडार पलिटिशियान आन्दलनकारि बिथांमोनखौबो आं बुंनो सानदों आं आगोल होनबाय थाखादों मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मोननै बिबान लानानै जोनोम जायो एक नाम्बारा जाहैबाय गाव आरो फेमिलि गावजों लोगोसे गावनि देहा मोदोम जिउ गावनि सरित्र गावनि आखल आखुखौ मोजां बानायनांगौ लोगोसे न'खरखौ नायनांगौ बे फार्स्ट रेसपन्सिबिलिटि ओमफ्राय द्वितीय दुइ नाम्बारा जाहैबाय समाज आरो समाज होनोबा गावनि जाथि गावनि हारि बेनो समाज दा नोंथां होननाय बायदि जे नोंथाङा पलिटिक्सआव हाबनानैबो गोबां बर' हारिनि खोथाखौ बुंबाय थादों बावहाय गोबां मानसिनि थाखाय बे सारप्राइज खोमा नाथाय आंनि थाखाय बे मालाबाबो सारप्राइज नङा खारन आङो दिनै सासे बर' जानानै आंनि थैया बर' बिमानि थैखाय आङो बे संसाराव जेसेबांसिन आङो थांनानै थागोन एसेबांसिन आङो गावनि हारिनि रावखौनो प्रायरिटि फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायरिटि हिसाबै लाबाय थागोन पलिटिक्सआ आंनि थाखाय सेकेन्डारि फार्स्ट आङो आंनि न'खर आरो आंनि हारिनि इम्पर्टेन्सखौ लानानै थागिदाखौ लानानै आं बुंगोन आरो बेनि बेनि सेरसो आङो जुदि खाबजानाय मोनोबा पलिटिक्सखौ खालामगोन आरोमा दा बेखायनो आं सानदों आंजों लोगोसे गासैबो बर' पलिटिशियानफोरखौ बेखौनो बुंनो सानदों नोंथाङा इउपिपिएल जा बिपिएफ जा कंग्रेस जा बिजेपि जा हारिनि अलखदाव नोंथाङा फार्स्ट भइसखौ होनांगोन दिनै नुदों बर' हारिनि अलखदा गोदोनिख्रुइ आरोबाव बांसिनदोंसो मैया दाखालि जोङो एसटिनिफ्राय माबा दानजानायनि खोथा खोनालाबायदों मैया दाखालि जोङो नब कुमार सरनिया नंखाय सार्टिफिकेट लानानै एसटिनि जायगायाव फैनानै एसटि जानानै जोंनि जानांगौ एमपिखौ बियो सेनानै लादों मैया दाखालि जोंनि सिक्स सिडिउला दिनै खैफोदाव फैदों 16था डिपार्टमेन्टआ आसामाव सेनानै लांजादों दा बेफोरो मोनफा मोनफा बर'नि गां नुजाबाय थानाय खैफोद आरो बेखौ लानानै जोंनि लाइमोनफोरा खोब जिंगा गोदोथ' प्रब्लेमखौ जों बेबायदि खोनायामोन दिनै प्रब्लेमा बांनायनिफ्राय बांसिनदोंसो जुदिअ जोंनि गेदेर दैदेनगिरिफ्रा बिजेपिआव थादों जुदिअ जोंनि गेदेर दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव थानानै बिजेपिजों एलायन्स जादों मा बिथांमोना बुङा नामा मानो बुङा दा नैबे बाथ्रायाव नोंथाङा बे राइट कुइसनखौ सोंदों जे कंग्रेसआव थाबा मा गर्जना बर' हारिनि खोथा बुंनो हाया नामा मावनाङा नामा मावनांगौ फार्स्ट एन्ड फरमस्ट साफ्रोमबो बर' बिमानि फिसाया बे बर' हारिनि जाथाखौ बुंनांगोन आरोमा आंनि बिजेपिआव थानाया आंनि सोमोन्दोआ गाज्रि जालागि दाजा फार्स्ट एन्ड फरमस्ट आंनि डिउटिया बर' नालाय बर'नि खोथाखौनो बुंनांगोन दा जोंनि एमएलएफ्रा मा गियो है आं एमएलए जाबायलै आदा आं एमएलए जाबायब्रा फाग्ला आंहा उसुबिदा मोनगोन ना पार्टिया मा सानांगौ जाखो आङो बर'निल' खोथा बुङोब्रा आरे बाबा बर' रायजो राजाया नोंखौहाय भट होनानै एमएलए बानायहरबाय नोंखौहाय मन्त्रि बानायबाय नोंखौहाय एमपि बानायबाय जोंनि थाखाय खोथा बुंनोसो बिसोर मा उल्थासो सानहैयो मन्त्रि जानाय लोगो लोगो एमएलए जानाय लोगो लोगो बिसोर मा बे आंनि प्रफेसन बे आंनि साख्रि आंनि न'खरनि थांनानै थानायनि खोथा फैयो दा बावहाय आं जानला मोनला बाथ्रा बुंनो हाया नायलाय कमप्लिटलि डिफारेन्स दा बेखायनो कनसेप्ट इटसेल्फ इज नट क्लियार जोंनि दैदेनगिरि बर' लिडारफोरनि सानस्रियानो क्लियार नङा बेखायनो बिथांमोना मावनाय दांनाय सौग्रावो आरोमा खिन्थु गर्जननि थाखाय क्लियार एन्ड लाउड क्लियार माय फार्स्ट एन्ड फरमस्ट wherever I am I will always speak on the behalf of my people and I will always do on the behalf of my people आरो बेनि उनावसो आंनि पलिटिक्सआ जुदि मिलायोब्ला आर जायोब्ला I will go ahead otherwise anytime I can resign गोबाङानो सानदों दिनैनि दावहायाबो बिपिएफ आरो इउपिपिएलजों जाबाय थादों गिलु बालु मानसि आरो सुबुंनि बाना बिपिएफनाव फैदों एखेबारे दोहौ जादों आरो इउपिपिएलआबो सम गुरलाब मोनलायदों खोमा गावनि आइडियोलॉजी गावनि प्रिन्सिपाल गावनि बिजेपिजों एलाइन थाखा फैसाखौ नुनानैबो हयथ' बागदावदों खोमा बिपिएफनि पारफरमेन्सआवहाय बा सोरबाया सानदों खोमा आयौ बेबायदि गुरलाब बिपिएफ कंग्रेसआ गैया सासेबोआनो गैया
ब्लकफ्रानो क्लियार जायाखै मण्डलानो क्लियार जायाखै बुथफ्रानो दाजायाखै हा गर्जना मासे दुगा होनबा कंग्रेसखौ लानानै बेसे खोथा बुङो हा माखौ नुहुरदों गर्जनालाय गोबां खोथा नोंथांमोना गिदों जानो हागौ नाथाय गर्जना गियाखै बिपिएफआ एखमबा गिदों खोमा है बे फाग्लाफ्रा इउपिपिएलआ गभर्नमेन्टजों दंलै पुलिसफोरजों दङ प्रसासनखौ लाजोबनो हायो बिसोरजों बोरै दावहा नांनांगौ खोमा सिं सिं गिनाय फैदों खोमा नाथाय गर्जनाव बेबो गैया गिनाया डिजाइना मा what is the design of Congress what is the design of Gorjan Mosahari my design is very simple I believe the principle I believe the philosophy I believe the true ideology of my Boro nation I believe the true ideology of the my people in BTR either it is Boro or Muslim or any community मानसिया मानसि हिसाबै थांनानै थानो लुबैयो आरो मानसिया मानसि हिसाबै न'खर संसार जानो लुबैयोब्ला मोनथामसो बुस्थुआ बेसिक बे जाहैबाय थानो थाखाय न' थानो थाखाय हा नांगौ आरो थांनानै थानो थाखाय स्कुल कलेज हाथाय बाजार शान्ति परिबेसखौ नांगौ बेखौ जेब्ला सासे व्यक्तिया होनो हाबाय बेनो सरकार बेनो गभर्नमेन्ट बे जिनिसखौ इउपिपिएलनाव नुवाखै जों दिनै बे जिनिसखौ बिपिएफनाव नुवाखै जोङो दिनै बे जिनिसखौ बिजेपिनाव नुवाखै जोङो दिनै जेब्लानाखि गर्जना इलेक्सन केम्पेइनाव नामायगोन आङो बे एजेन्डाखौ खोन्थागोन जे फैबाय थानाय समाव गर्जना कंग्रेसखौ लानानै बे बड'लेण्डआव माबायदि गभर्नमेन्ट दानो नागिरदों गर्जना कंग्रेसखौ लानानै बड'लेण्डआव माबायदि खुंथाय लाबोनो नागिरदों मा डिफारेन्स खालामगोन सिम्पल डिफारेन्स नाय रायजोफोर आं दहायनो होनखादों पिपल्स इम्पर्टेन्ट इज माइ प्रायर एन्ड फरमस्ट इम्पर्टेन्ट रायजो राजानि नांगौआनो कंग्रेसनाव मोनसे एजेन्डा दंमोन गोदो गोदाय एमएनपि मिनिमाम निड प्रग्राम प्रमद बर'आ बुंदों आङो एथ'बां माबा होगोन न'खरफ्रोमबो साख्रि होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमबो 75,000 होगोन होननानै आङो उमुक होगोन जेखौबो होनो हायाखै हेमन्तआ बुंदों 1 तला सना होगोननो हाबा जायोबा मटर साइकेल होगोननो मबाइल होगोननो गोबां खोथा बुंदोंमोन नाथाय मोनसेखौबो मावनो हायाखै जोंना कंग्रेसनि सिम्पल डिजाइना जाहैबाय साफ्रोमबो आसामबासिया साफ्रोमबो बड'लेण्डबासिया जायआनो भट होबाय जायआनो भटारनि आइडि दङ बे व्यक्तिया थांनानै थानो थाखाय गंसे न'खौ मोननाय जागोन आरो थांनानै थानो थाखाय गावनि साख्रि बाख्रि डकुमेन्टसनि थाखाय दब्लायसे हाब्लाबो बिसोरनो जोङो होगोन आरो मा जिहेतु बिथांमोना जोंनो भट होदों बे एजेन्डा आरो 2 नाम्बार एजेन्डाया जाहैबाय नायदो बिपिएफआ दिनै गिलु बालु हुलुस्थुर आवगायदों नाथाय बिथांमोना दिनैसिमबो बिजेपिनि बान्दा हिमन्तनि बान्दा आरएसएसनि आथिं सुनाय रोखा रोखा नुबाय हाग्रामा बिथांखौ मैया दाखालिसो आरएसएसनि आथिं फुथुरहैनाय आरएसएसखौ खुलुमहैनाय जे बिथांमोनखौ खुलुमागौ माने बिथांमोनखौ फोजोनागौ माने आं जेबो मावनो हाया आंनि खुगाया सुथेनाय आंहा बुंनो पारमिसन मोनाखै दिनै बिथाङा सरकारनि बान्दा सरकारनि गोलाम बिजेपिनि गोलाम आरएसएसनि बान्दा दा बेखौ नुखाबाय दिनै मुस्लिमफ्राखि बिनो भट होगोन आरो बिथाङा थांनायाव बे मोनसे मिडियायाव खोथाखौबो बुंदों जे प्रथम जोङो उइदाउट मुस्लिम भट जोङो सरकार माबा देरहाफेरबाय अब्ला सांबादिका सोंबाय मा नोंथांनो माइनरिटिफ्रा भट होआखै नामा ओहो होदोंब्लाबो जोंनि मेम्बारफ्राल' बिपिएफनि मेम्बारफ्राल' होदों नाथाय माइनरिटि रायजो राजाफ्रा होआखै बे जाय जिनिसा जादों सिगाङाव एबारनि लकसभा इलेक्सनावबो बेनो जागोन फार्स्टिं इउपिपिएलखौ नायदो इउपिपिएलआ दिनै बिजेपिजों लोगोसे दिनै बिजेपिया मा खालामदों मा खालामाखै मुस्लिमफोरखौलाय दुनियानि हारा सास्ति न' थानो थाखाय बिथांमोननि न'खौबो सेदों हाखौबो सेदों बिथांमोननि थांनानै थानायनि राहा मोसौ फाननानै जानाय मोसौ गोदानानै जानाय बेफोरखौबो गासिखौबो सेजोबदों मुस्लिम महरै बिथांमोना साखि होनोबो दिनै संसाराव हायाखै दा बे परिबेसाव बे माइनरिटिफ्रा इउपिपिएलनो बोरै भट होगोन आरो जोंनि आसामाव 3 कौटि 30 लाखनि गेजेरावहाय दिनै 100 कौटि 19 लाखआनो मुस्लिम नों बिथांमोनखौ अंख लाफाया गावनानै खुनु इलेक्टरेला खुनु सोरबा भटआ बे देरहानो हाया दिनै बेखायनो फैबाय थानाय लकसभानि इलेक्सनाव गर्जना कंग्रेसनिफ्राय जुदि गसङोब्ला आङो बर'फोरनि भटजों लोगोसे माइनरिटि मुस्लिमफोरनि भटखौ मोनगोन आरो बेनो रोखाखाबा कंग्रेसनि देरहानाया सिम्पल एन्ड क्लियार एन्ड लाउड डिजाइना बेनो रायजोफोर बेनि थाखायनोथ' आङो पलिटिक्सआव फैनो गोसो गैयामोन आंनि प्रफेसना कमप्लिटलि रिलिजियास लाइननि मानसिमोन आं मालाबाबो सिमांबो नुफेराखैमोन आं उन्दैनिफ्रायनो दङमोन जोंहा न'खरावनो बे समाजनि मोनसे सरसाया गोदो गामिफ्रावबो आङो क्लाबफ्राव थानानै फिसा फिसौ खामानि मावबोदों गामिनि फिसा फिसौ जेंना जेंजाफोराव नांबोबाय थादों नांथाबबोबाय थादों
आरो बे दंनाया दंमोन खिन्थु थेवब्लाबो आङो देरनानै पलिटिशियाननि सिमांखौ आं नुफेराखैमोन नाथाय जेब्ला आङो पिपल जयेन्ट एक्सन कमिटियाव थाफानानै एनडिएफबिजों लोगोसे आन्दलन खालामफायो एबसुजों लोगोसे आन्दलन खालामफायो अब्ला आं नुबाय जे आङो दिनै पलिटिक्सआव थानांसिगोन जोंनि पलिटिशियानफ्रा बेबायदि जोब नालाय जेब्ला बिथांमोना राजा जायो लंकायाव थाङो राजा जायो आरो रायजो राजाखौ बावो दा बे जिनिसखौ आङो प्रुफ होनो थाखाय जे पलिटिक्सखौबो फोथायनो हायो पलिटिशियानफोरखौबो फोथायनो हायो बेखौ आंनि बर' लाइमोनफोरनि थाखाय बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय आसामनि लाइमोनफोरखौ आङो फोथायहोनोसो आंनि इयुन जोलैखौ फोथायहोनोसो जे पलिटिक्सआवबो जोङो मोजां हाबा मावनो हायो पलिटिक्सआव थानानैबो मोजां मानसि जानो हायो आं बेखौ गोदानै जोंनि इयुन जोलैफोरनि गोसो मेलेमाव खिलिखां होनो थाखायसो आङो दिनै पलिटिक्सआव फैदों दा बेखायनो बाहाय खुनु कुइसन गैया जे गर्जना एमपिआव देरहानानै थाङोबा जे बियो राबन जागोन बे आंनि सिमांबो नङा बे आंनि स्टाइलबो नङा आंनि स्टाइला रायजो राजाखौ सिबिनाय रायजो राजाखौ बोलो गोरा खालामनाय आइ एम ए किं मेकार आइ एम नट ए किं माइसेल्फ आं मालाबाबो गावखौ राजा होनो लुबैया आं राजा नङा आङो राजा खालामग्रासो रानि आंनि फंबायफोरखौ आङो राजा बानायगोन आंनि नानिमोनखौ आङो रानि बानायगोन दे आवगायदे रानि सना नों आवगायदे आं दङ दे आवगायदे राजा सना बाबु आं दं नोंजों लोगोसे दङ आं बिनि थाखायसो पलिटिक्सआव फैदों ओंखायनो गर्जना लंकायाव थांब्लाबो आं राबन जाया